थांनाय माखासे समाव नोंथांमोनखौ जे जेखाइ खनायनि इयुथफोरखौ BPFआ माला गानहोदोंमोन दा बे बेसेबां सैथो नोंथांमोना दिनैनि समाव बुंनो हागोन नामा? जों BPFआव थांनाया जाहैबाय जोङो बिदि लेखायै जों थाङाखैमोन। माने जों थांदोंमोन जास्ट ओरैनो माने बुजिस'हायै माने जों माने ओरैनो लोगोफोरबो दं नालाय थांबाय माने ओरैनो जा एसे एनै साहा खरस मोनबोगोन नामा होननानै माने बोरैबा जोंबो हथात दावखोफ्लांबाय खर'आव माने थांना फैनोथ' गुबुनफोरनाबो थाङो माथो होननाय बायदि आरो माने जोंनाथ' गोसोआव जोंना बेनोखा मोनसेल'खा जोंना बेनो UPPLआनो जों प्रमद बर' सारनो जों भट होगोन बेथ' सैथोखा आरो जोंथ' आं बिराद सापर्टखा माने आंनि सापर्टआ बिराद सापर्ट माने आं UPPLनि ओमफ्राय हथात माने मानसिफोरनि बेनो बुंनाय माने आं हथात सानस'हायैयाव जों थांफ्लांबाय औ बोरैबा हथात नुजाहैनायाव माने बांग्रि मावनाय बायदि जाबाय माने ओमफ्राय दा नै आं बेखौनो बुंसिगोन दा जोङो UPPLनिनो सापर्टार आरो जोङो BPFआव जोङो भट होआ आं बेखौनो बुंनानै थाथ'नाय जाबाय आरो।